काउन्सिल इलेक्शनावहाय जोङो बिपिएफखौबो आरो इउपिपिएलखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उद्धार मुक्ति खालामनायखौ जोङो सानदों आरो बे मोननैबो पार्टिखौ लानानै आरो जा बर'नि स्टेक हल्डारफोरखौ लानानै जोङो कंग्रेसआ बिटिसिआव गभर्नमेन्ट दागोन आरो मोनसेबो बर' जाथिनि बिसया दिनैसिम दांजायाखै नोङो बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ नायबानो जाबाय ना मोनसेबो दफाया इमप्लिमेन्टआनो जायाखै आरो सिगाङाव जेरै रह' रह' फान्डिं होयोमोन बिटिसिआव जोङो बेबायदि फान्डिंखौ जोङो लाबोफिनगोन आरो जानानै थांनाय बाय इलेक्शनाव सिडलीनि बेहाय कंग्रेसआ जेरैबायदि फिथाइ मोननांगौ बिदि फिथाइ मोनाखै अब्लाबो नोंथांमोना फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रानायनि खोथाखौ जों मिथिना मोनो मा फोरमायगोन बेनि सायाव मोनसे खोथाया आं क्लियार खालामनो नागिरदों थांनाय लकसभायाव बिपि बा कंग्रेसखौ दुसिदों कंग्रेसनि थाखायनो जों देरहायाखै एबाराव जोंथ' खोब खम परिमाननि भट लादों थेवब्ला बिपि बा जेनदों बेसेबांबा हाजार 40,000 डिफारेन्सआवहाय एबारनिफ्राय जाहाथे बिथांमोना बेबायदि रं एलिगेसनखौ दाहोथोंसै मोनसे बाथ्राया बे जोंहा एक्सुवेलि बुथ कमिटि मण्डल कमिटि आरो ब्लक कमिटिफ्रा नांगौ बायदि रेडि नङामोन लकसभाखौबो बिदिनो बारहोहरनाय जादों जोङो मोनसे पार्टिनि इन्टारेस्टआवहाय मानसिफ्रा रायजो राजाफ्रा इनकारेज जाथों होननानै जोंनि भटार्सफोरखौहाय इन्टेक्ट होनो होननानै जोङो केन्डिडेटखौ होनाय जादों केन्डिडेट होआबा ब्लेंक थाङो आरो ब्लेंक थाङोबा बिराद मोनसे गाज्रि नेशनेल पार्टिनि रिमार्क जायो दा बेखौसो जोङो बिए खालामनो थाखाय जों केन्डिडेट होनाय जादों देरहानायखौ जों नुहुरखायाखै खिन्थु फैबाय थानाय समावहाय आं रायजो राजानो मोनसे बाथ्राखौ बुंना होनो सानदों जे नोंथांमोना दिनैनि थारिखआव नुबाय जे बिजेपिनि डिजाइना माबायदि बिजेपिआ एबारावहाय बिटिसिआव बिथांमोना कब्जा खालामनो नागिरदों आरो बिजेपिनि सिक्रेट डिजाइना जाहैबाय मोनथाम संगठनखौ लानानै बिसोरो एबारावहाय बिटिसिआवहाय दखल खालामनाय बे जाहैबाय हाग्रामा ग्रुप बिपिएफ थाबाय इउपिपिएल ग्रुप प्रमद ग्रुप थाबाय आरो बेनि उनावहाय बिथांमोना रन्जन सारखौ सख'नायनिबो खोथा लादों आरो रन्जन सारा गयोब्ला बेखौबो मोनसे पार्टि दाहोनानै बेबायदिनो रिप्रेजेन्टेटिभ लानानै बिथांमोना बिटिसिखौ दखल खालामनायनि बिजेपिनि बे मोनसे ब्लुप्रिन्ट डिजाइनखौ जोङो इतिमধ্যे मोनखाबाय बेखायनो आं रायजो राजाखौहाय सांग्रां जाजानोसो लुबैदों जे नोंथांमोना नुबाय जे 15, 16, 17 बोसोर हाग्रामा सारनि गभर्नमेन्टआव कंग्रेसआ ओरैबायदि कनसार्ट खालामदों बर' जाथिखौहाय जे बिथांमोना बिप्लबि आन्दलनकारि जाथि जों बिथांमोननो सुबिदा होगोन होननानै बेबायदि रह' बिटिसिखौ बिथांमोना खांनो बाहायनो फेदेरनो हादों नाथाय जै बिपिएफआ आखाइयाव लानाय लोगो लोगो बिपिएफखौ बिथांमोना हेव जोगार हरबाय आरो इउपिपिखौबो दिनैहाय आखाइ खाख्रबनानै दोननाय बायदि प्रमदनि बाथ्राया मालाबाबो सोलिया सोरबा इउपिपिनि बाथ्राया मालाबाबो सोलिया बे हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्रायासो सोलियो दा बेयो जुदि जानो थाङोब्ला बर' रायजो राजाया सांग्रां जानांगोन बेखायनो जोङो ओरैबायदि सानदों जे एबारावहाय काउन्सिल इलेक्शनावहाय जोङो बिपिएफखौबो आरो इउपिपिएलखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उद्धार मुक्ति खालामनायखौ जोङो सानदों आरो बे मोननैबो पार्टिखौ लानानै आरो जा बर'नि स्टेक हल्डारफोरखौ लानानै जोङो कंग्रेसआ बिटिसिआव गभर्नमेन्ट दागोन आरो 2026आवबो आसामाव बिधान सभाखौ जोङो दखल खालामगोन आरो कंग्रेसआनो गभर्नमेन्ट दागोन आरो सिगाङाव जेरै रह' रह' फान्डिं होयोमोन बिटिसिआव जोङो बेबायदि फान्डिंखौ जोङो लाबोफिनगोन आरो जोंनि डिजाइना आपातत बेयो गुबै बिसायख'थियाव माबे मोनसे इस्युखौ बेस खालामनानै रायजोनि गेजेराव हाबनो सानदों कंग्रेसनि जोंनि बिसयाथ' हिसाब सान मोनसेबो बर' जाथिनि बिसया दिनैसिम दांजायाखै नोङो बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ नायबानो जाबाय ना मोनसेबो दफाया इमप्लिमेन्टआनो जायाखै बर' जाथिया मा बिदों सुखिया रायजो गेरेमसा रायजो बे गेरेमसा रायजो जानो थाखाय जोंनो मा नांगौ जोंनि फिसा फिसौफ्रा साख्रि बाख्रि मोननांगोन जोंनि आइ आफा रायजो राजाया मावनानै जानो हानायनि बेबस्थाखौ खालामनांगोन हाथाय सहर नोगोर कल कारखाना इन्डास्ट्रि गासिबो जाजोबनांगोन फरायनाया हारा बांनांगोन साख्रि बाख्रि मोननांगोन आरो मावनायनि गियानखौ जोङो फोरोंनांगोन दा बेफोरखौ सानोबा जोंनि जे बिटिआरआव जे मावनांगौआ दाबो स्टार्टआनो जायाखै फाउन्डेसनानो जायाखै दा रं फाउन्डेसन जादों दा बेखायनो जोङो कंग्रेसनि मेन डिजाइना जाहैबाय एबाराव जोङो बिटिसिआवहाय दखल खालामनानै थारैनो इउपिपिएल बिपिएफखौ लाफानानै जोङो गभर्नमेन्ट दागोन आरो गभर्नमेन्ट दायोब्ला जोङो बिधान सभायावबो कंग्रेसआनो थागोन आरो एबारावहाय नेक्स्ट लकसभायावहाय दिल्लीयाव कंग्रेसआनो फैगोन दा बे गथै प्रक्रिया जुदि जायोब्ला
अब्ला जोङो खामानिखौ मावजोबसै आरोमा जोंनो मा नांगौ जोङो बिटिआर ओनसोलावहाय कल कारखाना इन्डास्ट्रिखौ जोङो लाबोगोन जोंनि लाइमोनफोरनो साख्रि मावनानै जानायनि बेबस्थाखौ जोङो होगोन आरो एग्रिकालचार आबादखौ जोङो बिराद माने डेभेलप खालामगोन बाहाय आरो बेबायदिनो जोङो मा जोंनि गथ'फोरखौ स्पर्ट्सनि बिभागावहाय मेथाइ खननाय दामनाय देनाय ख्रिस्टि खलायाव जों जेरैबो आवगायहोनानै जोङो 15-20 बोसोरनि गेजेरावनो बे बर' हारिखौ बिटिसिआव गेरेमसा हारि दानायनि जोंनि बिकल्पआ बेनो कंग्रेसनाव दङ आरोमा जायखौ हाग्रामा बिथाङा आद्रा खालामबाय जायखौ प्रमद बिथाङा सिमां बायदि सानबायल' बेखौ कंग्रेसआ जोङो साखार महरावहाय महर होगोन आरो